जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोबा तामुलपुरखौ जोङो जिल्ला हिसाबै दिनै फोसावनायखौ जों खोनानानै दिनै आसाम केबिनेटआ जि थांखिजों मोनब्रै जिल्लाखौ आरोबाव फिन माने जिल्ला हिसाबै आबुं महरै फसंनायखौ जों खोनानानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि तामुलपुर ओनसोलाव बर्थमान मोननै बिधान सभा समस्ति दङ बा डिलिमिटेसन जानायनि उनाव जा मोननै बिधान सभा समस्ति जाबाय, तामुलपुर बिधान सभाजों लोगोसे गरेस्वर बिधान सभा। आरो बेनि सुबुंफ्रा मुसलपुराव थांनानै जिखिनि अफिसाव थांलाय फैलाय, लामा सामा जिखिनि एसे एनै माने खरसा जायोमोन, बे खरसाया जोंनि तामुलपुर जिहेथु जिल्ला हिसाबै जानाय लोगो लोगो जों बेवहाय खाथियावनो जों अफिस हिसाबै जों मोननो हासिगोन। गथिखे जोङो खोब गोजोननाय मोनदों। बेखायनो जोङो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों साबायखर बावो। बेजों लोगोसे जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर' सार बिथांखौबो जों बे समाव बिथांसिमबो रोजा रोजा जोङो साबायखर बावहरो। लोगोसे जोंनि तामुलपुरनि मानगोनां एमएलए बिथां जलेन दैमारिखौ जों रोजा रोजा साबायखर बावो। औ, थारैनो जोङो जोबोर गोजोननाय फोरमायदों। जोङो दिनै आसामनि केबिनेटआव डिसिसन लानानै जोङो तामुलपुरखौ फिन डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनफिननायनि थाखाय दिनै आसामनि केबिनेटआव डिसिसन लानानै जे तामुलपुरखौ डिसिसन हिसाबै घसना खालामफिनदों, बेवहाय बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ धन साबायखर बावहरो आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो साबायखर बावो। जोंनि जे मित्रजटनि सरकार, बे सरकारा थांनाय खाननैसो दिनाव डिलिमिटेसननि थाखाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ दोनथ'नाय जादोंमोन। बेवहाय दोनथ'नायनि थाखाय जोंनि तामुलपुरनि रायजो राजाफ्रा गोबां उसुबिदाखौ माने मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन। जोङो दा डिस्ट्रिक्ट हिसाबै डिस्ट्रिक्टनि खामानिफोर थायोब्ला जोङो मुसलपुरसिम थांलाय फैलाय खालामनो गोनां जायो। बेवहाय जोंहा थांलाय फैलाय लामानि बहुद उसुबिदा दङ बा गारि घरानि उसुबिदा दङ। खिन्थु जोङो फिन जोंनि तामुलपुरावनो जोङो डिस्ट्रिक्टखौ मोनफिननायनि थाखाय जोंनि जिथु डेभेलपमेन्टनि खामानि बा जौगाथायनि जिखिनि खामानि दङ, बेयो जोबोद गोबारै खारगोन होननानै जोङो आसा खालामो बा मिजिंथियो। बेनि थाखायनो जोङो एकदमबारे खुसिया माने रोजा रोजा खुसि होननानै बुंनो लुबैयो आरो। জিলা ঘোষণা কৰা আমি সঁচাকৈ তামোলপুৰৰ বাসিন্দা হিচাপে আমি গৌৰৱবোধ কৰিছোঁ, আনন্দ প্ৰকাশ কৰিছোঁ। কাৰণ আমি বহুদিনীয়া এটা আকাংক্ষা পূৰণ হৈছিল। কিছুদিন আগত তামোলপুৰ জিলা দি বিশেষ কাৰণত সমষ্টি ডেলিমিটেশ্যনৰ কাৰণে নিৰ্বাচন আয়োগৰ বিধি অনুযায়ী তামোলপুৰ জিলাখন সাময়িকভাৱে বাতিল কৰিছিল। গতিকে আজি ডেলিমিটেশ্যন প্ৰক্ৰিয়া শেষ হোৱাৰ লগে লগে তামোলপুৰ জিলাক পুনৰবাৰ ঘোষণা কৰাত আমি তামোলপুৰৰ বাসিন্দা হিচাপে আমি আনন্দিত হৈছোঁ, আনন্দ প্ৰকাশ কৰিছোঁ। আৰু তামোলপুৰৰ পৰা আমি মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাদেৱক আমি ধন্যবাদ জনাইছোঁ, কৃতজ্ঞতা জনাইছোঁ। তামোলপুৰৰ প্ৰতি তেখেতৰ যি দায়বদ্ধতা, তামোলপুৰৰ প্ৰতি তেখেতৰ যিখিনি মানে সচেতনতা, গতিকে সঁচাকৈ প্ৰকাশ পাইছে। তামোলপুৰ বিশেষভাৱে বাক্সা জিলাৰ লগত তামোলপুৰ আছিলে। বাক্সা জিলা তামোলপুৰ বহুত দূৰ, ৰাস্তা ঘাটকে আদি কৰি কমিউনিকেশ্যন বহুত বেয়া। তো মাজৰ সময়খিনিত বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন তামোলপুৰৰ বাসিন্দাসকলে হৈছিল, কাৰণ মুছলপুৰ যাবলৈ গ'লে বহুত দূৰণীয়া ৰাস্তা অতিক্ৰম কৰি যাবলগীয়া হয়। গতিকে মাজৰ সময়খিনিত বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন হৈছিল। এতিয়া স্বাভাৱিকভাৱে সেই অসুবিধাখিনি দূৰ হ'ব। তামোলপুৰৰ জিলাৰ যিখিনি কাম, আমি এই চেগতে তামোলপুৰৰ পৰা এইটো আবেদন জনাম মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক, তামোলপুৰ জিলাৰ যিখিনি যাৱতীয় কাম অতি শীঘ্ৰেই আৰম্ভ কৰিব লাগে। জিলা উপায়ুক্তগৰাকীক ইয়ালৈ প্ৰেৰণ কৰি আমাৰ বিশেষভাৱে বহুত অসুবিধাৰ সন্মুখীন তামোলপুৰবাসী হৈছে। গতিকে এই অসুবিধা যাতে আৰু তামোলপুৰৰ সচেতন ৰাইজে নপৰে, গতিকে এইখিনি মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু বিশেষভাৱে অভিনন্দন জনাইছোঁ মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক। তেখেতে যি দায়বদ্ধতা আছিল সঁচাকৈ পালন কৰিছে। আৰু তামোলপুৰৰ ৰাইজেও মাজতে হতাশাত ভুগিছিল, পাম নে নাপাম। গতিকে আজি তেখেতে পুনৰবাৰ ঘোষণা কৰি প্ৰমাণ কৰিছে যে তামোলপুৰ সমষ্টিবাসীৰ মানে হৃদয়ত তেখেত যে আছে, সেইখিনি। আৰু সমাজ তামোলপুৰ আৰু গোৰেশ্বৰ, আগৰ তামোলপুৰখন নহ'ব, গোৰেশ্বৰ তাত যোগ লাগি গ'ল। তামোলপুৰ আৰু গোৰেশ্বৰ সমষ্টি লগ লাগি নৱগঠিত তামোলপুৰ জিলা আত্মপ্ৰকাশ কৰিব। আৰু সমান্তৰালভাৱে নৱগঠিত বজালী সমষ্টি আৰু ভৱানীপুৰ সৰভোগ সমষ্টিক সংলগ্ন কৰি বজালী জিলা গঠন কৰা হৈছে। ভৱানীপুৰ সৰভোগ এটা সমষ্টিৰ নাম, বজালী জিলা এটা সমষ্টিৰ নাম। এই দুইটা সমষ্টিক লগ লাগি।